ओंखारनायबो लामा गैया गावलायनाया देनजारथारलै इसोरना हनै हनै दैमा सेर सेराव दंजोबो गासिबो जा गावलायखायो हनै नुवाखै हनै मानसिफ्रा ओरै लाइन जाजोबदों सिनायालै बारा गोजानद्राय गैला हनै ओरै फैजोबदों देनजारलै बिसोरना गावलायनाया गैला खारबाय दा हनै दैमा सेर सेरजों होबाय खारनाया हनै गन्दक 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 खारलांबाय होसोथारबाय आरो बिसोरो दायो बाबा एकदम खारखादों ओइयावबो पाक्का धालायलायनाय नामा এইটো पाक्का ढालावा नाকি এইটো पाक्का আছে बर्डार जाहैबाय जेनेबा बियो पुरा আর তাতে গুলি উঠাবা যায় মানুহবিলাক যায় না ভয় নকৰে अबेयाव हाखर थाहैखाजोब्बाय भाइ अबाव हाखर এইथिंबोथ' नुगोन दा जों दायो এইथिं नुगोन এইফালে দেখা পায় না এইফালে দেখা পায় এইফালে गावबाय हनै आहा बारग'लांबाय बैलाय बावनो लगायखानायब्रा बै जियाव लगायखानाय दं बै गोजौआव गावगासिनो दं बिसोर दायो बाबा অলপ পলাল সিহঁতে মানে অগ্ৰপন্থীৰ লগত ৰখি আছে আৰু যেনিবা ট্ৰেইনিংটো ডেঞ্জাৰ আছে সিহঁতৰ না থাকিব লাগিব गावसिगोन जारलालै डेन्जारखा মানুহবিলাক এইটো গুলি লৈ গৈ আছে होगासिनो दं नै अबाव नाङो बिसिनि गावनायालाय उखुन्दैयालाय माथो बेयावसो ओइथिं थांनानै खेबैबा रायगोन नामा जाबानै दिना थोरे तলত गालि দিয়ে थाखांबाय उखुन्दै खफुंलायथारो बैयाव पाक्का धालायखाबाय बिसोर स्टेन्ड बानायजोबखाबाय गावबावसिगोन दिनैसो नुबाय आरो गावबावसिगोन नै हनै थाखांबाय होबाय गावगासिनो दंथारो ग्रुम ग्रुम सारहैलायनाय ओइथिंथ' मानसि गैखायाना बैयो गावै गावैनो गालाजोब्बायब्रा आन्दासाव ओइला हनै गावखांबायना बिसोर ओंखारबोलायबाय खारलांलायबाय बा देन्जारथारलै मोजांबो नुहुरलायलांदों बिसोर मोसा फिसा थां मा थांनो सिङाव माबा खालामनानैसो मोजां नुदों गावलायनायखौ এইটো কি সুকাঞ্জলি না সুকাঞ্জলি এইফালে অৰুণাচল না ভূটান পৰে ন সুকাঞ্জলি প্লাস ভূটান र' नैबे जोलैसो गावनायखौ नुनाय मोनो ঘৰটো তলত এই বাবু তোমাৰ জাগাত কিবা এনেকুৱা বেমাৰ বিলাক